रंजानाय मोनदों दिनैनि बे मथामबे सार्केलनि सिङाव थानाय मण्डली दिनै गोबाव बोसोर मावनानै थांनाय खोथा बायग्राखौ मान होनायनि आरो मान बावनायनि प्रग्राम खालामनाय जादों। बेनि थाखाय इसोरखौबो हामबाय होनदों। आरो सार्केलनि गासै गोजौ थाखोनि आरो मण्डलनि साफ्रोमखौबो हामबाय होनदों। आरो जों बयखौबो बोराय बुरै सानैखौबो हांख्रायनो थाखाय बयजोंबो हामबाय। गोजोन्थोंसै। इसोरा जोबोद सोमोनांथाव हाबा मावो। जे मावनायफ्रा जोंनि थाखाय गोमोथाव आरो बेखौ जों बुजिनो गोब्राब मोनो। अब्लाबो बेयो जोंनि गाहामनि हाबाखौ मावो। आङो गुसुं बाइबेल पदनि दारै मोनसे बिसयखौ आङो बुंनो हास्थायदों। जानो हागौ बेखौ बयबो मिथिखागौ आरो गोबां जायगाफ्राव आङो बुंबोखाबायबो। बेयो जाहैदों थनरजारिनि 20 अध्यायनि 24 पद, थनरजारिनि 20 बालाब 24 सिरि। आङो फरायनो जिसु ख्रिस्ट'नि मुङै। नाथाय आंनि थाखाय आंनि जिउआ मुंबो नङा, आंनि हास्थायनाया बेल' आंनि थांखिखौ जाफुंहोनो आरो प्रभु जिसुनि आंनो इसोरनि दयानि गाहाम रादाबखौ साखि होनो गथायनाय खामानिखौ मावफुंनो। जिसु ख्रिस्ट'नि मुङै आमेन। जोंनि मानगोनां मडारेटर इस्टिला साहाबा बुंदों, आंनि हाबाखौ सोर मावगोन? सोर थांगोन आंनि खामानिखौ मावनो? जेसाया बुंदों, आङो बेयाव दङ, फोरबो आंखौ थिनहर। आङो दा बुंनो हास्थायदों, पाउला बुंदों, आंनि जिबनाव जेबो लाब गैया, बेसेन गैया, जेब्लासिम इसोरा आंनो होनाय बिबानखौ आं मावफुंजोबनाय नङा। आंनो जे गाहाम बाथ्रा खोन्थानायनि बिबानखौ होदों, बे गाहाम बाथ्रा खोन्थानायनि बिबानखौ आङो मावफुंजोबाब्ला आंनि जिबनाव जेबो लाब गैया आरो आंहा मोननांगौ जेबो गैया। खिन्थु दिनै जोङो जोबोद रंजादों, इसोरखौ हामबाय होनदों। जोंनि मानगोनां मिस्टार जगेन्द्र नार्जारी गावनि होजानाय समखौ मोजाङैनो मावफुंजोब्बाय, गावनि समखौ फोजोबबाय। गावनो जे बिबानखौ होदोंमोन बेयो मोजाङै मावफुंजोब्बाय आरो दिनै बेनिखायनो जिरायनो ओंखारबाय। आरो बेबादि मानसिखौनो इसोरा नागिरदों। सोरबा सासे मानसिया दैदेनगिरि जानानै मोखाङाव माबा मोनसे निदानखौ नुब्ला, गावनि सायाव माबा मोनसे गिनांगौ फैब्ला, जों जुदि गिनानै गावनि बिबानखौ नागारोब्ला अब्ला जोंनि जिबनाव जेबो मुल्य गैया। नाथाय बिथाङा गावनि होजानाय समखौ मावफुंबोजोब्बाय आरो जोंनि बिशप बिथाङा दहायनो बुंखाबाय, मसेखौ बुंबाय, मसे नोङो बेसिम दैदेनबोबाय, नोङो
नाथाय बानखानाय हादराव नोङो सहैनाय नंलिया किन्तु मसेयाबो बुंदों गावनि सहैनाय सहिखौ बियो नांजायाखै बे इसोरनिसो परिकल्पना इसोरनिसो दैदेननाय इसोरनि थांखि बेनिखायनो बियो खावलायदोंल' जे मेन्दाफोरखौ बियो गंबोदोंमोन इसोरनि हुकुम बादि दिनै बेनिफ्राय बिसोरो जेरिख'आव थांगोन बे जेरिख'आव थांनाय आरो उननि समफ्राव बे इजराइलफोरा जेन' गोदाव सोराव जाया बिसोरनि थाखाय मोजां दैदेनगिरि नांगौ आरो बे मोजां दैदेनगिरिखौ होनानै बानखानायनि हादराव जेराव नों लांनो नागिरदों गासै इजराइलफोरा बे जायगासिम जेन' थांनो हायो दिनै जोंनि बिथां नार्जारिया बे दुम्बाझार मण्डलियाव जेसे गोबाव सम होदोंमोन बे समखौ इसोरनो भरसा खालामनायजों गासैखौबो मावफुंबोजोब्बाय मसेया बुंनाय बादि दिनै बिथांनि गोसोनिफ्राय बिथांनि खुगानिफ्राय जेन' ओंखारो आफा जे मेन्दाफोरखौ गुमनो थाखाय आंखौ सायख'दोंमोन